बाहागो लागिरि इस्माइल हुसैन फारियै देवराज उपाध्याय सार, श्रीजुत हाकिम तरफदार, श्रीजुत धर्मराजन लाल विश्वकर्मा, अंजना देवी उपाध्याय, जोबोद मुंदांखा एल जमेन हकआ बिथाङा बाङाइलु रावनि सायाव खामानि मावदोंमोन। गिबियाव जाय बाङाइलु रावखौ बिथाङा दिहुनदोंमोन बे जाबाय अलापुत। अलापुत रावा पपुलाराइज जायाखैमोन। बेनि उनाव जायनोखि नाजादोंमोन गुबुन मोनसे राव बानायनो, बे रावा अबयस्से जाफुंसारदोंमोन। बे जाबाय एस्पेरेन्ट'। नोंथांमोन गोबाङानो मिथिगौ एस्पेरेन्ट'नि सोमोन्दै निश्चय फरायदों मोनदों। गोरलै मोजां, बेखौ गोरलैयै सोलोंनोबो हायो। बे रावा जाबाय एस्पेरेन्ट'। सोर बानायदोंमोन? एल जमेन हक बिथाङा। बेनि उनाव आं गुसुं खालामबाय बाथ्राखौ। बेनि उनाव एलिजाबेथ, सेथि एलिजाबेथ। नोंथांमोन अबयस्से एलिजाबेथनि मुंखौ खोनादों। बिथाङा फेशन सेन्सआव जोबोद मोजांमोन, फाव फेशनाव जोबोद मोजांमोन। बिथांनि खसाब हिसाबै जेसेबां गानदोंमोन 2000 हेन्ड ग्लभ्सआनो दंमोन। बिथाङा जिबायदियै हेन्ड ग्लभ्सखौ सानफ्रोमबो सोलायबाय थादोंमोन, बिथाङा बेबायदियै रावाबो सोलोंदोंमोन, सोलायबायबो थादोंमोन, गोदान सोलोंदोंमोन, मोजाङै पिकआपबो खालामनो हादोंमोन। 100 मामुलि नङा, 100 नाय। फ्रेडरिक एंगेल्स गुबुन सासेबाव जार्मान फिलसफारमोन आरो बिजनेसमेनमोन। आयारलेन्डनि आइरिश राव, गेवलिक राव, स्पेनिश, पोलिश, फ्रेन्च, इंलिश, गथिक, ओल्ड नर्डिक, एराबिक आरो पार्सियान। गोरलै बाथ्रा नङा। पार्सियानखौ बिथाङा 3 सप्तायावनो सोलोंदोंमोन। Only within 3 weeks he learned Persian, very famous language in Middle East countries. 3 हफ्ता में सीख रहे हो। अलेक्जेंडर आर्गुलेसआबो बेबायदियैनो ग्रीक, लेटिन आरो बुंनाय जायो बिथाङा 3 dozens of languages, तारमाने 3 डजन मामुलि नङा लाइक बेबायदि राव गोरोंमोन। काट' लेम बावैसो फैदों, बारा गोबाव जायाखै फैनाया। गेजेरावनो देरनाय, ओरैबायदिनो बिमानि रावनि अनगायै बर' रावखौसो सोलोंबाय, बर' लोगोफोरजों गेलेबाय, ओरैबायदिनो बर' रावखौ सोलोंनानै बांसिनसो सोलोंबाय। दा आङो बर्तमान गसाइगावआव थायो। गसाइगाव BEd कलेजाव लेक्चारार आरो गसाइगाव BEd कलेजाव जोंना बे कलेजा टीचार ट्रेनिं इन्स्टिट्यूशन। ओमफ्राय जोंनाव बांसिनानो बर' फरायसुलिफोरानो थाङो। स' मालाबाबो ओरैबायदि जायो जाहाथे जोंनि बर' स्टुडेन्टसफोरा जाहाथे मोजां बुजियो, बेखायनो आङो मालाबा गावनि क्लासनि गेजेरावनो बर' रावखौ बाहायो। अमा बेदर लोङो, दै लोङो। दा रावखौ जि रावबाबो सोलोंनांगौ। रावा ओरैबायदि जिनिस जे थैजासिम थालांगोन। जे खालि बर' राव नङा, जि रावखौबो सोलोंनांगौ। आं जेनेबा बर' रावखौ सोलोंबाय, आं बर', जे आं बर' रावखौ रोङो, आं बर' रावजों रायलायनो हायो, बर'नि लोगोफोरजों आङो रायलायनो हायो, मा सानदों आंनि बे साननायखौबो बर'जों आङो एक्सप्रेस खालामनो हायो। बेखायनो बर' रावखौहाय सोलोंनांगौ। बर' रावखौहाय जोङो बानायनांगौ। गावनि बिमानि रावखौ सोलोङो, नाथाय आं बिमानि रावनिख्रुइ बर' रावखौ गेबेंसिनै सोलोंदोंमोन। बर' हारिनि गेजेराव देरनाय, बर'नि गुदि बाथौ धोरोम
उन्दै बैसोआव बोराइ बाथौखौ फुजिनाय, मोसानाय आरो मेथाइ रोजाबनाय बागुरुम्बा बेसेदे गोमोथाव बुब्लिमोन। सोरगिदिं फोथाराव खारनाय आरो गेलेनाय आंनि बर' लोगोफोरजों बैग्रि जाम्बुरा खामरेंगा खामथेल बायदि जानाया दुब्लि बारिनि साबसिन गोसोखांथाव बुब्लिमोन। उन्दै समनि लोगो दालिमिखौ दिनैसिमबो गोसोखाङो, जाय आंजों लोगो जायोमोन, जाय आंखौ फोरोंदोंमोन मार्बल गेलेनाय, साइकेल सालायनाय आरो मोसानाय। जेब्लाबो बावनो हाया जिउनि सोमोनांथाव गोसोखांथिखौ। स्कुल कलेजनि हस्टेलाव बर' लोगोफोरजों हालो गोलो बारहोनाय सम, इंराजि राव अनगायै बर' रावखौ सोलोंनाय, बेसेदे मुहिनि गोनां राव। बर' राव गोरलै आरो गुरै, जायखौ आं सोलोंबाय आरो बांसिन सोलोंगोन। बे रावखौ रायज्लायगोन, बाख्नायगोन। आंनि जिउ जोबजासिम रावबो होथाबनो हानाय नङा। बर' रावजों रायज्लायनायाव, बर' रावखौ बाहायनायाव। खुलुमबाय, गोजोन्थों। आरो बे 64थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव जर'खायै गुबुन हादर आरो रायजोफोरनिफ्राय हांख्रायजानाय मानगोनां आलासि नोंथांमोन आरो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां सोद्रोमा नोंथांमोन आरो थुनलाइ मोजां मोनफ्लेग्रा बिदा-फंबाय, बिब'-बिनानाव बयनिसिमबो इंराजि बोसोर गोदाननि गाहाम हामलायनाय बावहरबाय। लोगोसे फैगौ दमासिनि थाखाय एडभान्सै आङो नोंथांमोनखौ हामलायनाय जासिहरबाय। आं दोंसे खन्थाइनि गेजेरजों आंनि बिबुंथिखौ लाखिनो सानदों। आंनि बिजाबनिनो खन्थाइ बेयो जादों बर' हारिसो सानो। आं रोङा दख'ना दानो, आं रोङा दख'ना दानो आरो दानो आर'नाइ, आं रोङा आसार खान्थि, नाथाय गावखौनो बर' हारिसो सानो। जोनोमबो मोनाखै बर'नि न'खराव, जोनोमबो मोनाखै बर'नि न'खराव, गैया देहायाव बर'नि थै, नाथाय आं मोजां मोनो, गोसोआ अराय लुबैयो बर' जानो। गोथाव मोनो अनला खारै, गोथाव मोनो अनला खारै, सबाय दाउजों जोसा ओंखाम, नाफाम बाथोना आंनि आंगो, खांख्राइ गांजेमा बाथोनाथ' आंनि लोगो। बर' हारिखौ, आसार खान्थिखौ, बर'नि दख'ना फास्राखौ गाननो आं मोजां मोनो, लुबैयो गोसो गोरबोआव अराय बजबना लानो। बैसागु फैबोला बागुरुम मोसानो, खाम जथा सेरजा सिफुंनि देंखोजों गोसोआ गुदुं जायो रोङाब्लाबो मोसानो। बै इसिंनि मोदोमनाय गोदै जौ बिदैखौ आं थानो हाया साखियालासे, मानोबा आं गावखौनो बर' हारिसो सानो। आं एसे गावनि बागै एसे सिनायथि होदिनि। गावारि आइजो, आंनि मुङा अनजना देबि उपाध्याय, क'क्राझार पाटगाव। आं जोनोम मोनदों क'क्राझार नाराबारियाव, जेराव बर'नि रायजोनि गेजेरावनो आं जोनोम मोनदों। गुबैयाव बुंनो थाङोब्ला जेब्ला आङो खुदिया सममोन, जेब्ला जोनोम जाबायमोन आरो जोनोम जानानै खुगा गेवजेननायावनो आं बर' रावाव आयै होननायमोन होनना आंनि आइ आफामोना बुङो। माने आङो नेपालि बा गरखा रावखौनो आं रायज्लायाखै आरो बर'खौसो रायज्लायदों। उनाव आं बर' रावाव रायज्लायजेननायखाय आंनि आफाया आंखौ बर' बिजोंखौनो आंनि थाखाय सायख'दोंमोन। बर' बिजोङावनो आंखौ मुं थिसनना होदोंमोन। बिदिनो गुदि थाखोनिफ्रायनो आं गोजौ सारिसिम बर' बिजोङाव सोलोंथाइ लाबोदों। गरखा रावनिख्रुइ आं बर' रावजों गोरलै बुजि मोनो। दाबो आं गरखा रावनि अनगा बर' रावाव रायज्लायनो सावरायनो गाहाम मोनो। गोजौसिन गेजेरारि थाखोनिफ्रायनो आं बर' रावाव लिरबोदों। आंनि लिरनायफोराव अराय थुलुंगा होयोमोन आंनि आफा आरो आंनि सोलोंथाइ लानाय फरायसालिमानि बिबुंगोरामोन। बर' साहित्य बायदि खौरां बिलाइफोराव आं सल', खन्थाइ बायदिसिना आयदा लिरबाय थायोमोन।
जादोंमोन दोंसे खन्थाइ बिजाब बेखेवदोंमोन आङो खन्थाइनि मुङा जादों आइ मुलुगनां समायना आइजो जोंनि बर' रावनि बे गोथार थानसालियाव जेराव रोजा रोजा साबसिननिख्रुइ साबसिन थुनलाइगिरि बिथांमोन आरो फरायगिरिमोना ज' जाफैदों बेबादि थुलुंगा गोनां थुनलाइनि बे थानसालिनिफ्राय जोंनि बर' रावनि थुनलाइनि बोहैथिनि गोख्रैथिखौ गोथार दैमा गंगानि बायदि जाहाथे बोहैहोनो हायो बेनि थाखाय नाजाथारनांगोन नाथ ब्रह्म रुंसारि बिथांखौ मान बावनानै आरो खुसि मोनदों आरो आंनि गार्जेन बादि सानै बहाय दंफैयो जोंनि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि फरायसालिनि गोरायु सुरत साराबो दङ आंनि गार्जेन बादि आरो जोंनि एकदम खाथिनि मानसियाबो दं माबा आं जे 1994 निफ्राय नैबे 24 एप्रिलसिम मावबोनायनि जास्ट मोनसे बर'फोरनि मावबोनानै आं मा बुंगोन आं दिनै धन्यबाद होनांगौ साबायखर होनांगौ जे दिनै बड'आ जुदि आंखौ पिकआप खालायोमोनब्ला आंनि हाई स्कुल लेभेलनिफ्राय एलपि स्कुल लेभेलनिफ्राय दिनै बड'फोरजों आं लोगो जायाब्ला आं दिनैनि बे स्टेजाव फैनायनि आंहा लामा गैयामोन खारन जोंनि मानसिखौ बारा फरायनो गोसो गैया खिन्थु जोंनि आबौआ ओरैबायदि मानसिमोन जोंनि आफानि आफाया ओइ नोंसोर बर' भाषाखौ सोलोंलै लेखा फरायनोब्ला डाइरेक्ट होनखायोमोन मा माइन्डआव मा फैयोमोनथाय खिन्थु बे गिनाय जिनिसखौ सोनानै होदोंमोन ओइ बर' भाषाखौबो सोलों नोंसोर जुदि फरायनो गोसोब्ला थ' थिग बे माइन्डसेटआ आंनावबो हाबदों जे नों बर' भाषाखौ सोलों नङाबा नों आवगायलांनो हाया बा फरायनो हानाय नङा नोङो होननानै थ' बेनिफ्रायनो आंनि जार्निया स्टार्ट जादों जे बर' भाषाखौ आं सोलोंनानै लानाया जे आंबो सासे बर' रावजोंनो फरायबोनाय हरखाबा नेपालि माहारिनि सुबुं जे आंनि सोलोंथाइखौ आं बर' रावजोंनो जुजिदों जे जोंनि न'आवबो परिबेसा बेबायदिमोन बर' रावनि अनगायै बेबायदिनो आंनि आफाया हाई स्कुलनि फोरोंगिरि बिथाङा हिन्दी फोरोंगिरिमोन आरो बिथाङा गासैबो गावनि फिसाफोरखौ इंराजि बा असमिया हिन्दी रावजों फोरोंदों बेनि गेजेराव आङो आफानि बोसोनखौ लायाखैमोन जे आङो बर' रावजोंनो फरायगोन होननानै आङो जुजिदोंमोन जेखि जाया आं बर' रावखौनो मोजां मोनबाय आं बर' रावजोंनो फरायलांगोन आंनि जिउआ जेखि जाया जागोन होननानै आंनि आफानि सिगाङाव डिसिसन होनायनि उनाव आफाया आंखौ जे नोंनि साननायजों नों फरायलांदों होननायाव आङो आंनि जे सोलोंथाइखौ जुरिबोदों आंबो सानाखैमोन जे दिनै फैयै फैयै बेसेबांबा गिदिर थुनलाइ आफादाव आं दिनै बिबुंथि होनो मोनगोन होननानै आं सानाखैमोन नाथाय बे गेदेमा थुनलाइ फोरबोआव आंखौ फंनैसो बिबुंथि लाखिहोनायनि थाखाय बे मेलनि बानजायगिरि आरो लोगोसे मानगोनां आफादगिरि गासैनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिबाय जे नोंथांमोना आंनि बिबुंथिया बेनो जे बिमानि राव जे बिमानि रावा गिबि राव आंनि जिउआव बिमानि राव गिबि राव हिसाबै बर' रावानो जानानै फैदोंमोन जे आरो बे बर' रावजोंनो आंनि सोलोंथाइखौ लालांदोंमोन आङो गुबुन रावनि अनगायै आरो लोगोसे बर' रावजोंनो आङो गोबां बर' जोंनि ओनसोलनि डिस्ट्रिक्टनि थुनलाइ आफादफ्राव गोबां खन्थाइ सुजुनाय आरो खन्थाइ आवरायनाय बायदि बिथिङाव आं बाहागो लानानै बान्थाबो मोननो हादोंमोन नाथाय फोरनि गाहामनायावनो रिसिभेनायखौ बयनिसिमबो जासे होनाय जाबाय दिनै जोङो सोलोंगोन कि फुं बेलासे ओमफ्राय मोनाबिलिनिफ्राय मोनाखौ मा होननानै बुङो सानथालियाव थ' फुंखौनो बुंगोन सेता ओमफ्राय सानजौफु बा बेलासिखौ बुंगोन तिकिन ओमफ्राय मोनाबिलिखौ बुंगोन अयु
ओमफ्राय मोनाखौ बुंगोन निन्दो बेनिखायनो जुदि फुंबिलिनि अननायखौ जुदि जासिहरोबा सेता जहार सानजौफुनिखौ तिकिन जहार ओमफ्राय मोनाबिलिनिखौ अयुब जहार ओमफ्राय मोनानिखौ निन्दो जहार थ' बेनोसै टाटा दिनैनि बे फारिलाइखौ दैदेनलांनाय मानगोनां मानजाथाव स्पिकार सार बेजों लोगोसे मासियाव जिरायफैनाय बयबो डिगनिटारिस बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय बेनिफ्राय बिनि उनावनो रायजो राजा नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गोसो सिंनिफ्राय बयखौबो अननायखौ जासिहरनाय जाबाय जादो जेरै नोंथांमोना आंखौ बे भिडिअनि थाखायनो नोंथांमोना आंखौ सिनाय मोनो थ' बे भिडिअनि बायदियैनो एसे रायलायलांसै थ' गिबियावनो बारा माने मिथिखायो कि बेबायदि लेक्सारफोराव बयबो मोजांखौनो मोनथारा बेनिखायनो मानसिफोराबो बेबायदिनो खम जालांबाय थ' आंबो जेब्लानिफ्राय बेबायदि आंबो दंमोन थ' आंबो बेबायदि खोनासंनो माने एखेबारे बाथारोमोन खिन्थु माथो बुंबावनो थ' आंनि मुङानो जादों बड'लेण्ड हेमब्रम बड'लेण्ड हेमब्रमाथ' मोनसे पेजनि नाम आंनि मुङानो जादों गुलाबसन हेमब्रम थ' सिगांनिफ्रायनो आङो सानोमोन कि मोनसे पेज खुलिनानै आङो बर' रावजों एसे रायलायगोन होननानै नाथाय आङो सानोमोन कि आंनि मानसिफोरा मा सानगोनलै होननानै थ' सानसेखालि आं बेबायदिनो अरुणाचल थांबाय हारसिं थांबाय बिराद बरियायैनो गिदिंबाय ओमफ्राय आङो सानदोंमोन सेरगावआव लायनो बिराद आपेल नुयो होननानै थांबाय खिन्थु आपेलानो गैलेसो जाबाय आपेलानो गैला सिजोनानो जोब्बाय ओमफ्राय बे आपेल थाइसेखौनो माथो दुखुनांथाव बेखौनो रेकर्ड खालायनो गोनां जाबाय ओमफ्राय बेखौनो आङो बर'आवबो मोनसे रेकर्ड खालायदोंमोन ओमफ्राय बेखौ फेसबुकाव हगारनायखाय ओमफ्राय नोंथांमोना जोबोद सापर्ट खालायनायखाय आङो आरोबाव साबायखर होबावगोन थ' आं बे बर' रावखौ आङो स्कुलावनो सोलोंदोंमोन उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डायमन्ड इंलिश स्कुलाव थ' बेयावनो आङो 12 बोसोर नार्सारिनिफ्राय क्लास 10 सिम थादों थ' बेयावनो आङो सोलोंदों ओमफ्राय नोंथांमोना मिथियो बांसिन उदालगुरियाव एसे सानजारि नालाय थ' बेयावनो आङो सानजारि सोलोंग्रोदोंमोन बे सानजारियानो आंनि गुदि होननानै बुंजायो आरो थ' बेनिखायनो आङो जेब्ला माने उदालगुरिनिफ्राय आङो तेजपुर थांदोंमोन तेजपुराव सासे लोगो मोनो जनायनि थ' बे आंखौ बुङोमोन बिराद एदावोमोन आरो मा हायनाय मा जानायलै बेलाय आं बुङोमोन ओइ बेयाव हायलाय होनना बुङो मा हायलायसै बेलाय बिराद आंखौ जावोमोन आरो बियो ओमफ्राय बेनो आंखौ बिराद फोरोंबाय एसे बिनि उनाव माने हायार सेकेन्डारि ग्रेजुवेसनखौ तेजपुराव फरायनायनि उनाव आङो क'क्राझार थांबाय ओमफ्राय क'क्राझाराव एसे बेयावबो माने रायलायनाया बेयावबो एसे मडिफाइ जाबाय आरोना थ' मडिफाइ थ' दायो आंनो बर' रायलायनाया दायो एसे मिक्सचारसो आरोना उदालगुरिनिजों रायलायबा उदालगुरिनि बायदि माने आंबो खायफा बुस्थुफोरखौ बिराद मोजां मोनो आङो दोङोखौबो बिराद मोजां मोनो आरो गोथाव मोनलायलायो अमा बेदर बायदि ओमफ्राय बेनिखायनो आङो क'क्राझाराव थांबा क'क्राझार बायदि रायलायसै आरो बेबायदि थ' आङो एसे गावनि कन्ट्रिबिउसन बोरै जाया बर' रावखौ सोलोंनानै थ' बेखौनो आं बुंनो नाजायो आङो क'क्राझारावबो 4 बोसोरसो आङो आर'नाइ कलेजाव फोरोंदोंमोन थ' बेयाव मा जादोंमोन बांसिन स्टुडेन्टसानो बर' मिडियामनिफ्राय फैनाय थ' बर' मिडियाम जेथिया ग्रेजुवेसनाव इंलिसाव जायो नालाय थ' बिराद माने खोथाफोर बायदि दं कि बिसोरो माने बुजिनो मोना थ' बांसिनानो माने मालाबाथ' बेबायदिनो जायो मोनसे सेमिस्टाराव गासैबो बर' मिडियामनिफ्राय फैनाय थ' बेयावनो मा इंलिसजों फोरोंनाय लोगोसे बर'आवनो बिराद मोजाङैनो दानस्लायनानै खोन्थायोमोन थ' दाबो बे स्टुडेन्टसफोरा आंखौ फन खालायनानै सोंहरो सार बोरै दं बोरै गैया होननानै दाबो बे बिराद मोजां सोमोन्दो दं ओमफ्राय बेजों लोगोसेबो दायो आं मावगासिनो मोनसे स्कुलाव थ' बे स्कुलावबो जेथिया बड' पिरियडआ मालाबा जेनेबा मेडाम सारमोन जुदि एबसेन्ट जायोबा बे बड' क्लासाव थाङो आंबो गथ'फोरखौ बिराद मोजां मोनो नालाय थ' बेयाव थांनानै मा खालामो बे गथ'फोरखौ आंबो दा बर'आव रायलायनांगोन ना दा हिन्दीफोराव रायलायबा इंलिसफोराव रायलायबाथ' बिसोरो बुजि मोननाय नङा थ' बेफोरखौ आङो बिसोरखौ मा होननानै फोरोङो बोरै थाबायनांगौ बेफोरखौ आरो नङाबा बांसिन स्टुडेन्टसफोरानो बोरै थाबायो मिथिबायना स्कुलाव थांबा चिक एखेबारे थ' बेखौ आङो आंनि स्कुलावनो सोलोंनाय नालाय थ' बेखौनो आङो स्टुडेन्टसफोरखौ बेफोरखौ फोरोंगासिनो ओमफ्राय बांसिन माथो बुंबावनो ओमफ्राय जोबनायावनो
बयखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो आङो समायथाव नङि मानसिबाबो आंखौ बेयाव लिंहरनायखाय आङो रोजा रोजा साबायखर बावो ओमफ्राय नोंथां बयखौबो जायहा गोजानाव दं जायहा क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि ओमफ्राय जेरावनोखि थाया मानो जायफोरा अरायबो सापर्ट होगासिनो बयखौबो आङो आंनि गोसो गोरबो